खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 मे 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो दावबायनो हागोन एबा हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोदान आरो गोग्गो खामानि मावनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रंजा खुसिनि थासारि फैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोबां जिंगायाव थानांगोन। साननानै आगोर मोनै जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। माबा मोनसे प्रजेक्टखौ मावनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला नाथाय सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सोरबा लोगोआ हरखाबै गाज्रि खौरां होफैनो हागौ। सोरबा लोगोनि गाज्रि नोजोरबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननिफ्राय माबा मोनसे जिराद मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंगोना आरो हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबोर नांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन।
बहानिफ्रायबा हरखाबै नाथाय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोबां लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन आरो देरहासार जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। खहा जानांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मेंग्रुनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। सोरनिबा सायाव सन्देह जाफ्लांनो हागौ। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन।
बेफार फालांगियावबो मोजां, समाजाव मान मोनगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, मानलुनाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ, न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइबो मोननो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन मोनगोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, गोसोखौ जोबोर मोजां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन, मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा गासैबो जाफुंजोबगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो जाफुंसारै दावबायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गुबुनजों अनसायजागोन, गोसोआव गोबां खुसि फैगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।